खुलुमबाय। आंनि मुङा अनजालि स्वर्गियारी। आं दिनै आरोबाव नोंथांमोननि गेजेराव दोंसे गोदान खन्थाइ आवरायनो थाखाय आखायाव लाबोबाय। बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। आंनिनो सुजुनाय दोंसे खन्थाइया ओरैबायदि माने आं गावनो नायना मिनिफ्लांबाय थायो। नोंथांमोनाबो खन्थाइखौ खोनासंनानै माबायदि मोनो आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ जागायलांदोनि। खन्थाइनि मुं ना आं बिखौ ना बि आंखौ। गिखांनायबो मोनो आं सम सम मोगथांखौ। एसेबां दान खोमसि हरावबो सिमां बायदि आंजों गेलेफैबाय थायो। आंनि थाइनै मेगननि सेर सेर। ना बि आंखौ मोजां मोनो ना आं बिखौ मोजां मोनो। मानो आंजों हर सान उफ्ले उफ्ले खालामफैबाय थायो। थारैनो नोंनि मोजां मोननाया अरायनिब्ला आं सिमांखौनो गोबाना लागौमोन। औ थारैनो नोंनि मोजां मोननाया अरायनिब्ला आं सिमांखौनो गोबाना लागौमोन। आरो एसेबां हर गेजेराव नोंनि जंखाय फैनायखौ आं गुरलाब बारदावखांनानै नोंनि खोथा आं सानबावनाय नङामोन जानांगौ बै सिमां। आरो बेखौ थार सानना लानायाबो आंनि गोरोन्थिसो जागोन। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों। जानो हागौ नोंथांमोना खन्थाइखौ खोनासंबाय आरो आसा खालामो आंनो फोरमायहरगोन। आरो आंनि खन्थाइ आवरायनायखौ मोजां मोनबायब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान खन्थाइ आपल'ड खालामोब्ला नोंथांनिसिम थाबैनो नटिफिकेसन मोनहैनाय बायदि। एसेनोसै।